खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ क'क्राझार जिल्लानि सालाकाटियाव जानाय गिख्रंथाव जाथायजों लोब्बा थानाय एबा गुबै दायनिगिरिखौ पुलिसा हमबाय। मख'नो गोनांदि सालाकाटि ओनसोलाव सासे 15 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ आथिं आखाइ खाग्रबनाय, खुगा मेगन खाथिनानै दोननाय गिख्रंथाव जाथाय सोमजिदोंमोन। बे जाथायजों लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ हमबाय। खाजानाय दायनिगिरिखौ सालाकाटि ओनसोलनि जरेगाव गामिनि समिनुल शेख होनना मिथिनो मोन्दों। थांनाय 8 नभेम्बर खालि बे गिख्रंथाव जाथाया जादोंमोन आरो 9 नभेम्बर खालि नयासरा गामिनि दुब्लियाव सासे हिन्जावसाखौ आथिं आखाइ खाग्रबनाय आरो मेगन खुगा खाथिनानै दोननाय थासारियाव रायजोफोरा बोखांनो मोननाय जादोंमोन। रायजो राजाफोरा सन्देह खालामनाय बादिब्ला बे हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जादों। BTCनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे मिथिनो गोनां खौरां। फैगौ 16 नभेम्बर खालि लकेल बन्द फोसावदों BTC सरकारा। फैगौ 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। बे बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ BTC सरकारा लकेल बन्द फोसावदों। चिरां रिपु हाग्रा ओनसोलाव गिख्रंथाव जाथाय। एबसुनि थान्दै हानजाया रिपु चिरां हाग्रा ओनसोलाव सिखाव फालांगिरिफोरा आयेन बेरेखायै हाग्रा सिफायनाय थासारिखौ सोलाद लाहैनाय समाव एबसुनि थान्दै हानजाजों थाफानाय खौरांगिरिफोरखौ सासे सुबुङा आखाइयाव रुवा लानानै गाग्लोबनो गिख्रंथावै होसोबोयो। मख'नो गोनांदि मैया एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीनि दैदेननाय एबसुनि थान्दै हानजाया रिपु चिरां हाग्रा ओनसोलाव दंफां दानफायनाय थासारिखौ सोलाद लाफैयो आरो आयेन बेरेखा हाग्रा सिफायनायखौ गोख्रै बन्द खालामनो दाबि दैखाङो। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट सुंद'यै ADREनि वेबसाइटखौ दिनै फोसावबाय। दिनै 10 नभेम्बरनिफ्राय आसामनि ग्रेड 3 आरो 4 जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हासिगोन। बे एप्लाइखौ 10 नभेम्बरनिफ्राय डिसेम्बरनि 29 खालारसिम खालामनो हागोन। UPPL हानजाया दिनै गोजोन खौसेथिखौ बिथा खालामनानै मटर साइकेलजों रेलि खालामदों। गोजोनखौ रंजानानै क'क्राझारनिफ्राय चिरां जिल्लासिम UPPL दोलोआ दिनै मोनसे गेदेरथार बाइक रेलि खालामदों। बे बाइक रेलिखौ क'क्राझारनि ग्रिनफिल्डनिफ्राय चिरां जिल्लानि काजलगावसिम खालामदों। बे गोजोननि थाखाय बाइक रेलि खालामनाय हाबाफारियाव BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे बाइक रेलियाव गासै सा 5,000 बाइक सालायगिरिफोरा बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।